বসকান 27 তারিখও আর্জেন্ট ডিসকাশন যদি পিআরটিসিনি জন্য তিসানারি একাই বিধানসভা নরকনুগানে जों तिप्रासा तिप्रामथानि एमएलए रकाम खलाय যদি সিনে ডিসকাশনের সুযোগ নিয়াকাই সিরিওয়া ওয়ারতি সানাই তারপরে जों বিধানসভানি ওয়াক আউট খাই ফাইনাই অমসিমিয়া जों কঠিন সিদ্ধান্ত করাক সিদ্ধান্ত দিশন নালানি থাঙ্গই দङ যদি সিনি মানথাই সিনি ল্যান্ড রাইটস যদি রিয়া হিंगाखाय जों अमा सफानो बा फासुई गफानो जों मन्त्रि सभानिफ्राय नखरै थांमान बरम गोनां जे एमडीसी सिनि टीडब्ल्यूएफ नि बरम गोनां जे प्रेसिडेंट गोबांमा सिनि हदानि स्टुडेन्टनि अर्गानाइजेशननि प्रेसिडेंट सेक्रेटारि नखबै सारा त्रिपुरानि गोबांमा हामसायनि फाइनाय जत टीआईएसएफ नि स्टुडेंट नंग पयला नानि काकाहाम ताई हामजांमा याफारो तिनी फल्ट फाउंडेशन देव फायै अमनि आगेता कैसा नंगनि टीआईएसएफ नि फाउंडेशन देनो बां मानजाखा गलायखा न तंथका तामो हिंगाखाय जों नरंनि प्रोग्रामाव अनेक समायाव जों फाइनानि मुसुंगो इनभाइटेशन मानो आइफोनो चिनि जरा किसा केसा बुंखाखाय जों फाइमाया बुंबाय थांगौ दिनै मा बोलायो टीआईएसएफ आसाइमानि दिनै बिसिब्रैयाव पयला टीएसएफ नि परेव जुदि कोनो चिनि रिजनल पार्टीनि स्टुडेंट अर्गानाइजेशन आसाहि तंखाखाय टीआईएसएफ ताबो जतने लार्जेस्ट चिनि त्रिपुरा हास्तेव स्टुडेंट अर्गानाइजेशन होननाय जों बलायोमोन आं सानानि मुसुंगो नरक जारा तिनि अर स्टुडेंट विभिन्न कलेज यूनिवर्सिटी पढ़ियो नंनि कैसे रेसपन्सिबिलिटी दङ चिनि सोसाइटी न मोजांरे नायथग्रिवै असंसारबाय गथगै बयबाय बलायजानायखाय तिसानानि किन्तु चिनि सोसाइटी सोशल मीडिया जों नुगो गोबां चिनि चेराय रगनि किसा तमुं सितारा रगनो नुकाय चिनि बोखा बिलाइखे कष्ट नांगौ आंबो नर गाहायनो स्टुडेंट दंमानि नर गाहाय फेसिलिटी जों माया तिनि अर मनिहार दंगानि सुतुबन बरमनि जराव चिनि जराव जों तामखाय परिवै फायखा आं एत गोनां नगनि बर गैया खुबै गरिब नगनि न बर चिनि नग बेरा नग दंमानि दुसाला नग आं मैथु दङ आनि मा खुब काम खायो जों खेत खांग्राय रम खाखाय तो गस मैतनो मा तेन दिन मसा कुथैबाय मजलिं देङै कलांखाय नों माइ माइसावै बाबु स्कुलाव थानि दो हनै हाबा नखरै थाङो जों मजलिं माइसावै स्कुलाव गामिनि स्कुलाव परिवै थायो जुता कैसा स्कुलनि कामसिले कैसा आबोबै न चिनि ताखौ बकनि नगो बेरायनानै स्कुल थानानै हमतै ताबुंनि हाय स्कुल बायरेव कानमानि हमतै चिनि कपालो करै अबनि परेव जों ब परिस्थिति मानखा तिनि नरंनियाव स्टुडेंट अर्गानाइजेशन कक सानानै सेबनानै किसे शेर खायनो मुसुंगो तारपरे गामि आमचाइनि स्कुल नरक नुखाना कपला किसि आरो न परिवै क्लास 8 जरां परीक्षा आबनि परे आगरतलानि नेट स्कुलाव एडमिशन नुखा 79 आं एडमिशन नंगौ 1980 सनखायनो दांगान नांखा नेताजी हस्टेल तंमालिया आं उमाकान्त हस्टेल फायजा हमतेखायनो आनि कलेज लाइफआव थांखा कलेज लाइफनि परेव आनि ताइ बैकग्राउंड न कतालखाय सानानै नांलिया लाइफआव अनेक जागा शेषो यूनाइटेड नेशनआव थांगै गोपाल काहामनि बागै कक सानानि सुजुग मांखा चिनि दफानि कक साबा दिनै जे स्टुडेंट अरत नरक दङ नरकनि गोपाल ताम तंग नरक साइमिया
ahipano chung emang nugo sini generation kahamung nai hinai norok sini next generation sini dofano kusung kai tisane ni khetre norok no chung emang nugui tongo tini ang emele tongo khana tongla chawung nai norok no phainai norok sini generation next khumulungo council nirbachoni age kaisa mas gathering ang samani tongo sing to tabuk tirik khai sal sini bagai to khlai tongkha sini sikla sini white tape ni suros aduna kobang ma boro ha yot tongno ang phunugui samani tongo sini next generation borok no phainai tar pore norok phainai norok ni bisingo no unai agami din ni MLA norok ni bisingo no phainai agami din ni MDC kobang ma sini generation ni leaders norok no mangnai aboni bagai norok ni jina toyer khaina di norok ni kebo slamai rigla nung se nije nije slamai mananai onek kosto onek lorai khalaimani pore sung tini oro sokpaika o sikango sini edisi manmani salo borom ganang bike rang kholai bai sing gana gana na asuk lejak ang jokhon rom jagai phayo o posim thanani SB branch ni lokabo jokhon thango SB branch ni officer ani kaisa bondhu tongo kirpa sindhu gusami ani college mate tai oinan officer sao pintu de borma SB branch ni apro DSP borok sao o lokabo no Vijay Kumar Rangkhol rokoi thui thango nang borno tongna nangai राजनैतिक जीवन छात्र आंदोलन जों जेल खालायनाय माथानाय आबोनि बागै जों किरुयै उस्रुयंला जों ताबुंनि जे चिनि स्टुडेन्ट चिनि सिखला रगनो जों नुगो आगिनि साइ तेबो फान गोनां तेबो कोक्रो तेबो कक्रों तेबो जुरदार खाय कक सानाय गोरों जों चिनि बिसिंगो आसायरि मांखा अबनो जों तिनि प्राउड माख्लायो बोसकां 27 तारिख चिनि एसेम्बली आसुकनाय जों खाना चिनि मिटिं खायना MLA रंनो फैयो PRTC नि बागै ताबो तामुंखा बायरेनि बररक चिनर चाकरि मानानि सेफ मानखा मिया जखन एसेम्बली वो आं PRTC नि अर्जेंट डिस्काशन नि बागै नोटिस नानि थांगो आ समय खरकसे MLA सावो किछुदिन आगे त्रिपुराओ जे चाकरि मानमानि एकटा वेस्ट बेंगल नि एकटा डिस्ट्रिक्ट नि सिमिनो 6 जन चाकरि मानखा तिनि फुंगो खरकसा ऑफिसर चिनि टॉप लेवल नि ऑफिसर त्रिपुरासा आनो फाये कागज रिफायो चिनि मेडिकल परिनाय स्टुडेन्ट रगनि पास्ता सी फातानि बरक ओ निनि इंकरंनि गुजरात रंनि बिबन इंकरंनि जागारंनि फायै बरक चाकरि मानखा मिजोरामनि बरक चिनर फाय चाकरि मानो दुइटा जागा बिदि सिलेक्शन मिजोरामाव ब सिलेक्टखा त्रिपुरा ब सिलेक्टखा अमनि प्रोटेस्ट उनाय बसकां 27 तारिखो अर्जेंट डिस्काशन जुदि PRTC नि जुनुति सनारि याकाय विधानसभा नरक नुगानो जों तामो त्रिपुरासा त्रिपुरामथानि MLA रकामो खलाय जुदि सिनो डिस्काशन सुजुग याकाय जिरो आवारति सनाय तार परे जों विधानसभानि वाक आउट खाय फायनाय जों बख्रक बमनानि चिनि जरा पाइ थांका बुबाग्रा नि लगी तंबाबाय অন্তত তাবসিক পর্যন্ত 5 বার ইন্ডিয়ান হোম মিনিস্টার বাই মিটিং আং অ্যাটেন্ড খালাইকা টিউজেস নি সময় INPT নি সময় চিনি বড় কাম খাই কম্প্রোমাইজ খাইলাই ফাই তাম খাই বরক বাই কম্প্রোমাইজ খাই রহজাক जोंगम ताबुक साइमान खा किंतु बुबाग्रा चिनि लगी तंगमानि बागै जोंनो कम्प्रोमाइज खाइमालिया तामो तंगमानि जोंनो ओ बिसि इलेक्शन नि सिगां 2 जन कैबिनेट मिनिस्टार 14 जना निनि BSC चेयरमैन
1500 कोटी टाका एडिशनल पैकेज जोंनो मेनेज खालामनानै जों मन्त्रि होंगानो बेसिसे नों 14 जन होंगानो 1500 कोटी टाकानि पैकेज मानानो किन्तु त्रिपुरा सातामो माननाय अनेक मंत्री चीफ मिनिस्टर डेपुटी चीफ मिनिस्टर का तब मंत्री तंगले चिनी किन्तु त्रिपुरा सरकार मानखा आबुनि बागिनो जों साका चिनी लैंड राइट्स प्रथम नांग्रानाय बरक सावो नरक जे त्रिपाठिक एकट बुटै खाइगो खाइनाय इमप्लिमेंट खाइनाय बरन साका 3 पेज के खाइनाय जों खाइरे का 3 पेज फर्स्ट पेज चिनी लैंड राइट्स दंगो अवश्य नांनाय अमसिमिया जों कठिन सिद्धांत गोराक सिद्धांत दिसन नालानि थाङै दंगो जदि चिनी मानथाय चिनी लैंड राइट्स जुदि रिया हिंगाखाय जों अमा सफानो बा फासुइ गफानो जों मन्त्रि सभानिफ्राय नखरै थांमान नर नायरि जों अनेक सह्य खायखा धैर्यरम था 2.5 बছর ताई जरा करिखा जों बुबागेरा बाय प्राय समय न कक सालायो तिनिबो सापुं बबायन आरो पायो आरो फायो किन्तु जों देव क्राक लामा सिद्धांत व थाङै दङ गाय सुतरां ताकुरो बुकुरो तिनि अर फाइमानि परे चिनि खरकसा बरम गोनां सुदनान साका चार्जजों खोना पीआरटीसी नि बागैखौ खायनाय जों अर लामा कासुलायनाय अर अबरोध खायनाय साका आं साका 27 तारिखआव चिनि एसेम्बली चलि दङ आ दिन नरक खायखाय सबजन काहामनाय एट्रेक्शन होनाय नरक एकदिके लामाव खायदि नरक पीआरटीसी न विरोधिता खायखालिदि जों विधानसभा खायनाय विधानसभाव जों विरोधिता खाय नखरि फायनाय एवं नरकनि आन्दोलनाव जों योगदान लिफायनाय नरक या खारन आसे खलायखाय जों बरक बाय जों ताय कम्प्रोमाइज खालायगला चिनी मानथाय सिगां मारिनाय तारपरे जत किछु कम्प्रोमाइज ताई कोनो बाय जों कम्प्रोमाइज खालाय जायगा चिनी गोमानानै कोनो गैखा गोमाय फैबिखा चिनी हा सेकजाका एडमिनिस्ट्रेशन पावर सेकजाका पलिटिकल पावर सेकजाकबायका इकोनॉमिक्स पावर गैखा चिनी ताबो दंखा चिनी थाने ताबो किच्छु करै जागानि तंगो खास जागा कागज पत्र करै बयबाय सेकजागो निनि नेक्स्ट जेनारेशन नंनि जेनारेशन तामुं नाय कागज पत्र करै सुतरां आबुनि बागैनो जों लरायमा खानाय आर टीआईएसएफ नरक अमनि दायित्व नाय आगामी दिनो चिनि जेनारेशन न लामा मा फनुकनाय जेता जोंनो आगिनि सिमि लामा फनुगै पाइका टीएसएफ नजमा से विश्व कुमार देबबर्मा देवव्रत कलय रवीन्द्र देबबर्मा संगाहाय गोबां मा बरर सुतरां ताकुरो बुकुरो आं तिनि नंनि फोर्थ जे फाउंडेशन दे अम सक्सेसफुल नंनो जे नायथत अपान्डे क्लाइमेट बागै नरक जत्तन न ब्लेके हामबाय चिनि बुबागेरा बुदय ताय स्राबजाके नर सकपायनाय आरो मिनि मिटिं पाइकानि खानावो बताय स्राबजान सकपायनाय बुबागेरा नरकनि जेनारेशन न गोटाल कैसे मेसेज दिनाय बुबागेरानि मेसेज न अंगुदि बुबागेरा न चिनि आइडियोलॉजी बुबागेरा न चिनि प्रिंसिपल बुबागेरा न चिनि यक्रानि लामा जों मन नायै न जों माइ हिमनाय ताय नरक तिनि कसं खाय अब पान्डन नायथत खाय खलायदि आं ताबुं न किसामा थांनाय चिनि मिटिं दंगो हेंगा खाय आबुनि बागै नरक जतन न पाइनानि सिगां आहाय नहाय तावैसा खाकाहाम ताय हामजां माया फरै अरना निकक मथाका टीआईएसएफ लंलिप बुबागेरा लंलिप त्रिपुरा सा लंलिप हामबाय खुलुमबाय।